खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली देहा हिसाबै बारा थिग नङा उन्दुनाय सिखारनाया बारा गोबाव जायाखै अखाबो हाबाय थादों बा माबा खालामनायबो जायाखै देहा एकदम ओरैबो थांनाय गैया थ' बाथ्राया जाहैबाय मा आं नैबे मोनसे बाथ्राखौ गोसोखांदों निउज पर्टेलाव दिनैहाय नुनो मोनदों बिथां प्रमद बर'निनो मानगोनां प्रमद बर' CM नि माखासे बाथ्रा नांगोल हिसाबै B.p.f हिसाबै बे पार्टिया थानाय नंला नों पार्टिखौ दाबुं मालायनि पार्टिखौ नोङो दाबुं UPPL हिसाबै जे बेसेबां जे थांनानै थागोन बा प्रमद बर' हिसाबै UG ब्रह्म हिसाबै गबिन्द बसुमतारी हिसाबै रोंगोरा नार्जारी हिसाबै आरो नैबे दाखालिसो देरहानानै थांनाय जिहेतु जयन्त बसुमतारी पार्टी हिसाबै बेसेबां थांनानै थागोन नोंबो नोंनि पार्टीखौ सिन्था खालामनाया मोजां नोंनि सिगां नों जायजों एलायन्स खालामनाय जाय पार्टीजों नोंथाङा आखाइ हमलायदों जाय पार्टीजों दिनै थांलाय फैलाय आप डाउन ना नैबे पार्टीखौ दिनैहाय जोंनि काउन्सिल बायदियावहाय दखल खालामनो नागिरदों प्रमद बर'आ जेसेबांखि बुङा मानो गबिन्द बसुमतारीया जेसेबांखि बुङा मानो थांनाय बाराव BJPया 9टा देरहादों 9टा देरहानायाव बे हिसाबै BJP हिसाबै बिथांमोनाबो टारगेट दं बे बाराव जोंहा काउन्सिलखौ जों दखल खालामनाय 9टाब्ला होमबा मोनब्रैखौ देरहायैनि माथो गिदिर बाथ्रा दं जों सोरखौबा निर्दलियाखौबो लागोन BJP खालामनानै दोनगोन सोरखौबा सासे जों लानानै दोनगोन बेखौबो जों BJPयाव सोनानै लागोन जों बै निर्दलिया माखासेखौ लानानै जोङो सरकार दाहैगोन बे मोनसे सिन्ताधाराया BJPनाव दङ UPPLआलाय मा बेसेथो मोनदोंमोन थांनाय काउन्सिल इलेक्शनावलाय UPPLनि बाथ्राखौ गोरा बाथ्रा बुंनाय जायो प्रमद बर' हिसाबै बेसेबांथ' भट मोनगोन खोनानो मोनो जों UPPL हिसाबै मानोथो दिनैहाय बेसेबां गिदिर गिदिर मानसिफ्रा जायफ्रा दिनै प्रमद बर' सारजोंनो थाफाग्रा बिफोरो दिनैहाय गुबुन बिथिङाव मानो हाबफिननो गोनां जादों मानोथो दिनै प्रमद बर' सारखौ एंगारनो कयेकजन दैदेनगिरि कयेकजन इन्टेलेक्चुवेलनि दैदेनगिरिफ्रा मानोथो दिनैहाय सार प्रमद बर'खौलाय नागारनानै थाफिननो गोनां जाखो सरि अखा हादों दिनै B.p.f थांनाय बाराव काउन्सिल मिटिं इलेक्शनावहाय दिनै बिथांमोना 17टा देरहादों 17टायानो जा 12टायानो जा दिनै बिथांमोना देरहादों हाजारखि बुङा मानो UPPL हिसाबै जेरावबो बिथिङाव देरहायाखै थांनाय बाराव लकसभा इलेक्शन बावहाय बिथांमोना जेसेबां भट मोननांगौ इसेबांखौ मोनाखै मोनथाम पार्टीजों दिनै बिथांमोना लोगो नांनानैबो नांगौखिनिखौ मार्जिनखौ मोनाखै UPPL हिसाबै दिनै B.p.f हिसाबै गोबां भट मोनगोन एज ए बर'नि भटखौनो गोबांखौनो मोनगोन दिनै बेफोर बिथिंखौ नायोब्ला बा काउन्सिलावहाय जेसेबां भट मोननाय बेफोरखौ नायोब्ला थांनाय जिहेतु काउन्सिलनि BTC इलेक्शननि जाखिनि भट बेफोरखौ नायोब्ला जों B.p.f आरामनो देरहानानै दं थ' दिनैहाय बिथां मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारा मा हिसाबै B.p.f हिसाबै थानाय नङा पलिटिक्सआव नंगौ बुंलायो बाथ्राफोरखौ जोंबो मानियो गनायो नोंथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय नोंथाङानोथ' गोबां बाथ्रा बुंदोंमोन न'खर साख्रि होगोन नङा होमबा बेफोरखौ रिपिट खालामलायनांगौ बाथ्रा गैया दिनै रन्जन दैमारिखौ नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो गबोगोन नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जायफ्रा एना नांनाय बिथांमोना उदां जाबोगोन नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जायफ्रा हाइनेस केस बिथांमोना उदां जागोन नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जायफ्रा मोननांगौ दङ बेफोरखौबो मोनगोन आजि 4 बोसोर जालांबाय नोंथांनि सरकारा मानोथो होनो हायाखै जों बेखौ प्रमद बर'खौ बुंनो गोनां बायद' उफाय गैया दा जिखियानो जाया मानो दिनै जायनि जाहोनाव दिनै गोबां खुगा जों खोनालायो जिहेतु प्रमद बर'जों जायफोर इन्टेलेक्चुवेलफोर दं दिनै बिथांमोनाबो प्रमद बर'नि मानो थाखाय गोजान जानो हमदों जों खोनायो प्रमद बर'जों जायफोर जोंनि BTRनि CM
मानगोनां श्रीजुतखौ होनाब्ला दुखुबो मोनो दिनै बिथांनि फारसे मानो गोजान जानो हमदों बै दैदेनगिरिफ्रा मानोथो नोङो बै दैदेनगिरिफोरखौ खाथियाव लाबोनो हायाखै मानोथो दिनै नोङो बै दैदेनगिरिफोरखौ बै इन्टेलेक्सुवेल लिडारफोरखौ मानो खाथियाव बजबना लानो हायाखै नोंनि जाखिनि गोजोन गोरोबथा जानाय नोंनि जाखिनि नैबे गोजोन गोरोबथानि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानाय बेखौ बै सुबुंफ्रा खाब जानाय मोनाखै मोजां मोनाखै आनखि जायफ्रा आबाद सानथ्रोब हरथ्रोब आबाद मावनानै जाग्रा बिथांमोनाबो नोंनि जाखिनि सरखार सालायनाय नोंनि जाखिनि मावनाय बेखौ हामजायाखै जिहेतु दिनैहाय नैबे गोजोन गोरोबथाया NDFB खौ लानानैनो जादों आरो NDFB खौ दिनैहाय खावनै खावथाम खालामनायनि पलिसियाबो नों श्रीजुत मानगोनां प्रमद बर' सार बिथांनिनो माखासे पलिसि बे पलिटिक्सआव NDFB खौ माबोरै सोखावलायनो हागोन बे गेम पलिसिया नोंथांनाव दङ आरो बे पलिसिया सोर खालामदों बै सासे मानसियासो खालामदों थ' गोबां बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि सोरबा UPPL नि देहायाव जुदि बा गोसोआव जुदि खें नांहैदोंबा बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि